हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिनबाय आं दिनैहाय बनसुनि आफादगिरि बिथांजों फंनैसो खोथा सावरायलायनो फैदों थ' बे जोंनि बनसुनिनो आफादगिरि बिथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमबाय दाखालि जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव दिनैहाय नोंथांमोना जे होसिख्रावनाय बा गोसोखां बिलाइ उदालगुरियाव गोसोखां बिलाइ मोनसे होदों दिनैबो होदोंदां थ' होसिख्रावनाय हाबाफारि लादों थ' बे हाबाफारिखौ दिनै मानो थाखाय लानो गोनां जाखो गिबियावनो आङो नैबे अफ्रि दैमारि चेनेल जाय आदाया आंनिसिम फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावबाय दिनैहाय जोंहा बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि जिथु देरसिन जि सिमां आलादा रायजो सोरजिनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनाय बेनि थाखाय जिथु जोङो जोनोम जादों बे थांखि जाय थांखिया गोबाव सम माने जोंनि बर'फोरनिफ्राय माने मोनसे थैनाय बादे मोनसे गेप जानानै फैबायमोन दा बेखौ फिन खेबसे जोङो बोखांफिननानै लांफिननो थाखाय दिनै बनसुआ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बर' माहारियारि फरायसा आफादा उदालगुरि डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनार बिथांनिसिम मोनसे आर'जलाइ गथायहैदों जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि जोंनि भारतनि प्रेसिडेन्ट जोंनि भारतनि हम मिनिस्टार ओमफ्राय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारनिसिम बे आर'जलाइखौ दैथायहरदों थांखिया बेनोदि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना गोबाव सम नैबे आर'जलाइ गथायनायनि पलिसिखौ लाबोदों आरो जोंनि सेन्ट्रेलनि बिबानगिरि बिथांमोना थांनानै बे आर'जलाइखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनजों जयै मोनसे डेमनस्ट्रेशन प्रग्राम खालायनानै गाजा गोमजायै डेपुटि कमिशनार उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनो गथायहैनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो आर'जलाइखौ गथायहैदों डेपुटि कमिशनारनो आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो आर'जलाइखौ डेपुटि कमिशनारनो गथायहैदों थिग बिदिनो दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै जयै जोंनि माखासे सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना थांनानै चिरां डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनि थ्रुयै बे आर'जलाइखौ फिन जोंनि प्राइम मिनिस्टार प्रेसिडेन्ट हम मिनिस्टार अफ इन्डिया आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारनो बिथांमोना दिनैबो बेखौ गथायहैनाय जादों जिहेथु जोंनि जे आर'जलाइ गथायनायनि थांखियानो बेनो दि जोंनि भारत सरकारनो फिन खेबसे बे बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय बे आलादा रायजो सोरजिनाया दासिमबो फुलफिल जायाखै दासिमबो मोगथां महर मोनाखै आरो जि बे गेजेर खलब जोंनो आलादा रायजोनि अनगायै सम सम फिसा मोनसे काउन्सिल होबोदों जेरै 93आवहाय BSc खौ होदों 2003आव BTC खौ होदों आरो 2020आव BTR खौ होदों दा बेयावहाय बे जोंनि आर'जलाइजोंनो जों फोरमायनो लुबैदों दि बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनाया बे फिसा काउन्सिलजों मालाबाबो सेटिसफाइड नङा आरो बिथां बर'फोरनि थांखिखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै बेनि थाखायनो फिन जोंनि बर' हारिया फिन खेबसे आलादा रायजो मोननो थाखाय जोङो भारत सरकारनो जों मिथिहरनाय जादों आरो बेयावहाय जोंहा दिनै गमामायैनो जों मिथिगौ दि गोबां समनि आगोल जोंनि बर'फ्रा आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफाद दानानै मोनफा मोनफा नाम लानानै बिथांमोनहा सोरबाया जेनबाय सोरबा सारेन्डार जाबाय सोरबाया दिनै
कमप्रमाइज जाबाय नाथाय दिनै बे आलादा रायजोआ 2020 सिम माने बै आफादफ्रा जाफुंसार होनो हायासै दा बिनि थाखायनो गोदान फिन खेबसे जोंनि लाइमोनफ्रा मोनसे सोमावसार हान्जानि मुं लाफिननानै फरायसा आफादनि मुं लाफिननानै फिन खेबसे बै समनि जि मोनसे बर'नि थांखि बे थांखिखौ फोथांनानै लांफिननो जेब्लानासिम जोङो आलादा रायजो मोना बेखौ नोजोर बोनानै दिनै बनसुआ आवगायबोदों आरो बेनि थाखायनो बनसुआबो जोनोम जादों बेनि थाखायल' नङा टटेल मोनसे रेभलिउसन बे समाजावहाय जों आलादा रायजो सोरजिनायनि अनगायैबो दि जों जाथिखौ दालांनांगौ दिनै जाथिखौ दालांनायाव जोङो दिनै भारत देशा बेसेबां माने डिजिटेल मुगायाव आवगायनो हालांदों नैबे ग्लबेलाइजेसन मुगाजों जों गोरोबनानै जोंनि बर' लाइमोनफोरखौ जों बोरै लांफानानै जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव कम्पिटिटिभ लेभेलाव जों लांनो हागोन नै बै मोनसे माने सिस्टेमखौबो जों लांफानायनि पलिसि लादों दिनैनि समावहाय जोंहा गोबां बर' लाइमोनफ्रा सोरबा मास्टार डिग्री सोरबा PhD डिग्री सोरबा LLB सोरबा MTech BTech सोरबा डक्टर इन्जिनियार गोबां माने लाइनावहाय जोंना लाइमोनफ्रा दिनै रोंबोबाय नाथाय बेराफारसेथिं जोंनि माखासे बर'फ्रा दासिमबो माने बै मोनसे एडभान्स ससाइटियाव समाजाव मोनसे जौगानाय बिसिम दाबो सौहैनो हायाखै दा बेखौ जों माबोरै जों समाजनिफ्राय फोजोबनो एबा माबोरै जों बेखौ एवेयारनेस खालामनानै साफ्रोमबो बर' लाइमोनफोरखौ एनकारेज खालामनो हागोन दा जोङो फरायसा हिसाबै नै बे लाइनखौबो जों लालांनायनि पलिसिखौ जों लादों आरो गोबां बिथिं जोंहाथ' दिनै जोंनि बर' समाजाव बेल' नङा गोबां खामानि मावनांगौ दङ जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव माने एथ' एडभान्स समाज जानायनि गेजेरावबो दिनै जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा माने गाज्रिसिन जानो हमदों साननाय हनाया नेगेटिभिटिया बांसिन जानो हमदों दा बेफोर बारै जानो मोनखो दा बेफोर जिनिसखौ दिनै जोंनि समाजनि गोरों गोरा सुबुंफ्रा मेगन नुनाय मिथिनाय मानसिफ्रा दिनै बेयावहाय इन्टारफियार खालायनांगोन नङाबा ससाइटिया मालाबाबो एडभान्स जौगानाय नङा आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबां जोंनि थांनानै थानायनि समाज दानायनि गोबां जोंहा न'खर दानाय जोंनि सिनियरफोरखौ सनमान होनो रोंनाय फुराना आन्दलनकारिफोरखौ सनमान होनो रोंनाय बिमा बिफाखौ रेसपेक्ट होनो रोंनाय आरो माखासे समाजाव इलिगेल्स एन्टि ससियेल एलिमेन्ट्स गाज्रि जाग्रा मुवा बेसादनिफ्राय लानानै गाज्रि मोनसे थासारि नङा होमबा जे जिनिसा बर' समाजाव गैयामोन बाहेरानिफ्राय हाबफैबाय बेफोरखौ जोङो बोरै जों सांग्रां खालामनानै सोराङाव लाबोनो हागोन बैफोर गोबां दिनै बर' हारियाव मावनांगौ दङ दायथ' दङ दा बेफोरखौ जोङो दिनै माने नुनानै जोंनि बिखा जोंनि गोसोफ्रा दिनै थानो हायाखै दा बेफोरबायदिनो होसिख्रावनाय हाबाफारिया बिदिनो सम लालांबाय थागोन नामा ओरैनो खोनानो मोनबावदों जे गोदानै आरोबाव सोमावसारनाय बा होसिख्रावनायनि हाबाफारिखौ लाबावगोनखौ होननानै खोनादों बे जालांबाय थागोन नामा डेफिनेटलि दा जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जिथु थांनाय फेब्रुवारिनि 7 थारिखआव जोनोम मोनदों दिनै फेब्रुवारि थारिखनिफ्राय दिनै नायोब्ला दिनै जुलाइनि दिनैनि दिनाव 28 जुलाइ ना 27 जुलाइ जायखिया बेयावहाय जोङो जोंनि आयुआ दाबो बोसोरसे जायाखै 6 मासबो जाजोबाखै नाथाय बिनि गेजेरावनो जोङो बिराद स्पिड आप खालामनानै जोंनि जे थांखिखौ जों मावफुंनो जों होसोदों जिहेथु जोङो मोनसे एस्टाब्लाइश संगठन थाखानाय बादि जोङो दिनै बिराद फार्स्ट मोनसे माबायाव पलिसि खालामनानै जेनेबा जोंनि सेंग्राफोरखौ माने टाफ मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जों बे स्टेजसिम दिनै आवगायबोनो हादों आङो जोंनि मानगोनां बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होनांगोन जे मेंनो रोङै जे सान हर खस्थ' खालामनानै बिथांमोना बे स्टेजसिम दिनै फैनो हादों दा जोंनि टारगेटआ बेनो दे जों मोनसे माने
आगानाव जों सुरबाय बे आगानखौ जों कमप्लिट खालामनो थाखाय जिखि डिप्ल'मेसि बाहाया मानो जों बाहायलांगोन आरो दिनै जिथु जोंनि गुबै थांखिया भारत सरकारखौ जों मिथिहोनांगोन भारत सरकारखौ जोङो दिनै सोमावसारनायनि पलिसिजों जों बिथांमोनखौ जों गंग्लाय होनांगोन दा बे बेलायाव जोङो दिनै सोमावसारनायखौ जोङो लांनायनि पलिसिखौ जों दिनै स्टार्ट खालामबाय जिहेतु जों थांनाय समफ्राव जोङो स्टार्ट खालामबाय नाथाय जोंहा दिनै स्टार्ट खालामनायनि आगोल माखासे ग्राउन्ड खामानिखौ जों बानायनानै लानांगोन माखासे पेपार वर्क्सखौ जों बानायनानै लानांगोन माखासे जोंनि दावहारु बिथांमोनखौ जोङो फ्रात फ्रिट खालामनानै लाग्रोनांगोन जों मेन पावारखौ थिक खालामनानै लाग्रोनांगोन दा दिनै जोंनि माखासे कनस्टिटिउसन माखासे नेम निथिखौ जों थिक खालामनानै लानांगोन जिहेतु जोंनि संगठना लाथिख'निफ्राय जों मोनसे माबा पर्यायाव लाबोनाय दा बिनि थाखायनो जोङो दिनै बै मोनसे स्टेजखौ बारनाय लोगो लोगो जोंनि गुबै जि थांखि बे थांखिखौ जों दिनै आराम्भ खालामजेनबाय दा दिनै जों मैया लादों दिनै लादों बे लानाया आरो फैबाय थागोन सम फैबाय थागोन जेब्ला सम आरो सुजुगा मिलायगोन बोथोरा मिलायगोन अब्लानो जों लालांगोन आरो जोंनि सोमावसारनाय जोंनि डेमनस्ट्रेसन बियो दिनै मोनसे बाहागोल' नाथाय जों माखासे इन्टेलेक्चुयेल लेभेलजों जोङो माखासे डिप्ल'मेसिजोंबो जोङो माखासे जोंनि जि मोननांगौ थांखिखौ मोननायनि पलिसिखौ जों लागोन जोबथारनायाव आं मोनसे कुइसन सोंनो लुबैदों कुइसनानो जाहैबाय आं सिगाङावनो बुंखायो रायजो राजानाव क्षमा बिखायो बे खोथाखौ नों डाइरेक्ट बुंनो हायाब्लाबो इनडाइरेक्टलि माखासे खोथाखौ बुङोब्ला हामगोन होननानै आं सानो दा जिहेतु जों बड'लेण्डखौ बिदों आबसुआबो बिदों बड'लेण्ड दिनै नोंथांमोननि बनसुआबो बिदों बड'लेण्ड नैबे दिनैहाय आरोबाव उदियासल बिथांमोनाबो बिदों बड'लेण्ड ओमफ्राय आरो सार सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांमोनाबो बिदों बिथांमोननि आफादाबो बिदों दिनै गोबां फिसा फिसा आफाद माहारियारि आफादफोर बिथांमोना बिदों बड'लेण्ड जों दिनै बड'लेण्डखौ बिनो थांबा जयैनो मोनसे सोमावसारफिनोब्ला माबोरै जागोन आरो नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो डेफिनेटलि दिनै नोंथाङा जि कुइसनखौ सोंदों जि जिनिसखौ रायजो राजायाबो लुबैदों बे जिनिसखौ जोङो दिनै पलिसि खालामनानै एबा जोङो सावरायनायनि गेजेरजों दिनै जोङो कलाबरेसन हिसाबै जयैनो जोङो खौसेयैनो जोङो दावहाखौ लांनायनि पलिसिखौ जों सिन्था खालामदों जिथु जोङो दिनै जोंनि मानगोनां बारग' एमपि मानगोनां सानसुमा सार बिथां बेजों लोगोसे जोंनि मानगोनां जेरै जोंहा दावराव दैख्रेब नार्जारी सार बिथांमोना गोग्गोम बै समावहाय बर' आन्दलनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादाव माने मावबोनानै बाहागो लादों बिथांमोनजों जोङो टाचाव दंबाय थायो बिथांमोनजों जोङो दिनै सावरायबाय थादों आरो बिथांमोनाबो जोंजों जयैनो दिल्लीयाव जों थांगोन आरो बेजों लोगोसे जि जोंनि दिल्लीनि पलिसि दिल्लीयाव जि जोङो आगस्ट मासावहाय जों 8 तारिखआव जों फिक्स खालामदों जोंनि धरनाखौ डेमनस्ट्रेसन प्रग्रामखौ दिल्लीयाव बेवहाय बिथांमोना जोंजों ज' थांनानै जों जयैनो बाहागो लागोन मोनसे जौस्राङावनो दा जोंहा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा बेखायनो आं दहायबो बुंदों जे जोंनि बड'लेण्ड बिनाय जाय बड'लेण्ड बिनाया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै थैनानै थांबायमोन दिनै जोंनि साधारन रायजो राजा बिथांमोनहा बड'लेण्ड जि मोननै डिमान्डखौ दिनै हांमा थानानै जानाय लोंनाय उन्दुनाय सुख गैयै गोजोननाय गैयै बे मोनसे थासारि फैबायमोन दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानाय लोगो लोगो बड'लेण्डनि जि मोनसे थांखि बे थांखिया दिनै माने गोथां फैफिननायजों लोगोसे जोंनि बेसेबां सिनियर आन्दलनकारि बिथांमोन जाय बिथांमोनहा दिनै बड'लेण्डनि जि सोमावसारनानै सानसे समावहाय बिथांमोना जाफुंसार होनो हायाखै नाथाय गोसो गोरबोआव आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया दासिमबो थांनानै दं बिथांमोना दिनै ज' जाफिननायनि मोनसे खाबुखौ मोनदों आं धन्यबाद होनांगोन बिथांमोनाबो दासिमबो दिनै मेंनो रोङाखै बैसोआ थांदों मालाय मा जानो स्पिरिटआ दाबो जोबनो रोङाखै दा बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो बिथांमोना जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय थादों
आरो थुलुंगा होलांबायबो थागोन बिथांमोना आरो जोङो माखासे पलिसिखौ जों सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो जों हाबाफारिखौ जों लालांबाय थादों आरो थांनाय समावबो जों जयैनो गासैबो बर' हारिनि इस्यु समयसाफोरनि सायाव जों मोनसे सेमिनार खुंदों जोंनि साइन्स कलेजाव बेयावनो दिनै मैखोम भाबै जोंनि बर' राइटार्स एकाडेमि मानगोनां जोंना राजेन सार बिथां जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां जनकलाल सार दावराव दिख्रेब सार आरो जोंनि अल इण्डिया बड' मोनसे कमिटिनि जोंनि मानगोनां दैदेनगिरि सानसुमा सार आरो बेजों लोगोसे नन भिटिसिनि बारग' जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों फैनानै बाहागो लाफैदों आरो जोंनि मानगोनां बोजोब बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' समाजनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै मैखोमै बाहागो लाफैदों दा जोङो बेयावनो जों मोनसे थांखि लादों बे फैबाय थानाय समाव बर'नि बे मोनसे जोबथा मोनसे दावहा बेखौ जे जोङो थांखिनानै आवगायबोदों बे थांखिखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जों खौसेयैनो जोंनि थांनाय बारग' आन्दलनकारि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दानि गोदान जोलैसाफ्रा जोङो जयैनो जोङो मोनसे टेबोलाव मोनसे जौस्राङाव जों सावरायलायनानै जोङो थांखिखौ लालायनानै आवगायलांनांगोन होननानै जों मोनसे पलिसिखौ लादों आरो दिनैसिमबो मानगोनां सानसुमा बसुमतारी सार बिथांमोनाबो दिनै गावसिनि लाइननिफ्राय नारा नाथा नाजादों आरो दिनै बनसुआबो गोदान जोलैसाफोरखौ लानानै नारा नाथा नैबे दिल्लीनि फैबाय थानाय जन्तर मन्तरनि प्रग्रामखौ जाफुंसार होनो दिनै माने पलिसि खालामबाय थादों बेवहाय दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बेफोरखौ भुल बुजि जानाङा दिनै जों खौसेयैनो आरो जोङो दिनै बेसेबां आफाद दं फै ज' खौसेयैनो जोङो सोमावसारनि जाहाथे जिखि आफादाव थाया मानो जोंनि थांखिया आलादा रायजोखौ जों मोगथां महर होनायनि बे थांखिखौ जों लानानै जों खौसेयैनो आगान सुरनि थ' रायजो राजा नोंथांमोन बनसुनि आफादगिरि बिथाङा जाखिनि खोथा बुंदों नोंथांमोना हयतोबा खोनाजोब्बाय जानांगौ फैगौ बारावहाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय उदांस्रि बड'लेण्डनि थाखाय आलादा बड'लेण्ड बिनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय बिथांमोना आरो गुबुन हाबाफारि लालांबाय थागोन थ' नोंथांखौ आंनि चेनेलनिफ्राय हामबाय होननानै बुङो गोबां सम होनायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि